आच्छा दिनै टपिकआ एसे बेलेग सिस्टेम आनकमन बा आरो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोफेरा आङो दिनैहाय माने एसे बेलेग सिस्टेम नोंथांमोना जुदि मोजां मोनाब्ला स्किप खालामना ओंखारखानो हागोन दानाय बेखौ माने नायोब्लाबो बे फरायसाफोर गथ'फोरनि सायावसो दिनै बुंगोन आं दिनै माखासे खोथायाखौ मैया दाखालि रिजाल्ट होबाय मेट्रिक आनजादनि थ' गासैबो बर' रायजो राजानिसिम फिन खनसे आरोबाव आंनि अननाय मोजांनायखौ जासिहरफिननाय जाबाय थ' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ सोरबाया जुदि नायदोंब्ला एसे बरिं मोनदोंब्ला दानाय बेयो जाहैगोन अनलि सासे गथ'नि सायावसो जागोन आरोखि गथ' माने बिथाङा बर' मिडियामावनो फरायनाय अदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिमा बिफानि नामखौबो गार्जेनफोरनि नामखौ आं बुंजोबला बारा गोलाव जानाय नङा भिडिअआ एकदम गुसुं बिथाङा बर' मिडियामाव फरायनानै उन्दैनिफ्रायनो फरायदों बर' मिडियामाव ओमफ्राय फरायै बिथाङा मेट्रिकखौबो पास खालामबाय 3rd डिभिजनाव बेखौ जों बाख्नायनांगोन आरो न'खरनि बिमा बिफा गार्जेन बिथांमोननिसिमबो ओरैबायदि रोजा रोजा साबायखर होनांगोन आरोखि जों बर' रायजो राजाया मानो बे कुसुम ना मा बे जाय गथ'आ मेट्रिक आनजादखौ पास खालामदों बिनि कुसुम सरकारनि बिमा बिफा बिथांमोनखौ जों बर' रायजो राजाया साबायखर बावनांगोन मानो होननानै बुङोब्ला दिनै सासे बाङालिया दिनै बर' मिडियामाव फरायनानै मोजां 3rd डिभिजनाव पास खालाम जों मोजां होननांगोन बेखौ मोजां होननांगोन फार्स्टआव थांनो 1st डिभिजन लाखिनो हायाखै 2nd डिभिजन लाखिनो हायाखै जेबो गिदिर बाथ्रा नङा 3rd डिभिजन खिन्थु मोनसे खोथाखौ जों बाख्नायनांगोन आं मानो थाखाय बुंबाय थादों मानो थाखाय बाख्नायनांगोन होनदों दिनै नाय जों बर' रायजो राजाफ्रा साबेसेया दिनै एसामिसफोरखौ बर' मिडियामाव फरायहोनो हादों बिराद खम दिनै जाय सरकार कुसुम सरकारनि गार्जेन बिथांमोननिखौ जों बाख्नायनांगोन आरो सेलुटबो होनांगोन हारसाफोरा मालाबाबो बर' मिडियामाव मालाबाबो फरायफेरनाय नङा गोसोब्ला बियो बाङालि मिडियाम सोनो हायोमोन गोसोब्ला बियो दिनैहाय बर' एसामिस मिडियाम सोनो हायोमोन इंलिस मिडियामाव सोनो हायोमोन नाथाय मानो सोआखै बिनिबो माबा मोनसे जाहोन थागोन दिनै बियो बे गार्जेना दिनै बर' मिडियामाव सोनानै 3rd डिभिजनाव पास खालामहोदों कुसुम सरकारा दिनै 3rd डिभिजन पास खालामदों बिराद बाख्नायजाथाव अदालगुरिखौ दिनैहाय अदालगुरिनि बे सासेनि थाखायनो जों बाख्नायनांगोन बाङालिफोरखौबो खिन्थु जों गोबाङानो गुबुन हारिफ्रा मालाबाबो नों बर'नि रावखौनो रायलाया आनखि जोंनि बर' रावा 8th सिडिउल ना मा बिदियाव हाबलायनाय ना मा नङा हाबखानाय खिन्थु जों बर' रावखौ असमिया लिडारफ्रा साबेसेया रायलायो असमिया दैदेनगिरिफोरा साबेसेया रायलायो बेबो मोनसे साननो गोनां आरो ओमफ्राय दिनै कुसुम सरकारनि न'खरनि गार्जेना दिनै मा हिसाबाव बर' मिडियामाव फरायहोनानै दिनै मेट्रिक पास खालामबाय जों बेखौ मा खालामनांगोन बाख्नायनांगोन आं न'खरनि मानसिफोरखौ रोजा रोजा साबायखर होगोन खारन बिथाङा बर'नि गेजेराव थानानै बर'नि जानाय थानाय गासैखौबो नागारनो हायाखै बिनि खोथाखौथ' बाद दोन अदालगुरि बिथाङाथ' दे बेसेबां बर'नि फारसे अननाय दं न'खरनि गार्जेना जों चिरां डिस्ट्रिक्टआव थुक्राझारनिफ्राय एसे फैयोब्ला बे बाङालि एसे दङ न'खरनिसो आरो बेंटल बायदियावबो बाङालि दङ बिसोरो मायाव फरायो बर' मिडियाम मालाबाबो फरायाखै दा फरायदों नामा बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आंनि मोनथिनायाव गासैबो एसामिस मिडियामावसो फरायजोबदों कुसुम सरकारा दिनै बर' मिडियामाव फरायदों बर' रावजों फरायदों बेसेबां साबायखर बेसेबां बाख्नायनांगौ जों बेफोरखौ बा होननांगोनब्रा बर'नि दैदेनगिरिफ्रा मा सानदों मा साना बे बिसिनि खोथा आबसुनि दैदेनगिरिफ्राबो बिथांमोनहाबो बेखौ बा होननांगोन बाख्नायनांगोन साबायखर होनांगोन बे आरोखि
आबसुनि दैदेनगिरिफ्रा मा सानदों आं बेखौ बुंस'नो हाया आं खिन्थु आं बेक्तिगत हिसाबै बर' रावजों माने मेट्रिकखौ पास खालामनायखौ आं बिराद बाख्नायजाथावखौ नुहुरदों आरोखि मोनसे चेनेलनि नामखौ आं स्क्रिनाव होनानै होदों दे नोंथांमोना बे चेनेलाव जायफ्रा फरायसाफोर नोंथांमोना बेयाव चेनेलाव इसे हाबनानै नाय गुबुन चेनेलखौ आंनिखौबो दा नाय आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आंनिखौबो दा नाय बै चेनेलाव हाबनानै नाय खारन बिनिया फरायनायनि बारै बा गुबुननि बारै बिराद मोजां नलेज होयो बियो बे सेंग्रासाया स्क्रिनाव होगासिनो दं बेखौ नायबा नोंसोरो मोनथिगोन आं नामखौ मख'लायला अब्लानो नोंसोर मोनथिगोन नायबानो जाबाय बेनियावहाय थ' दिनैहाय जोंनि माबा हारसाफ्राथ' मालाबाबो फरायखाया नेपालिफोराबो फराया नेपालिफोराथ' मालाबाबो फरायखाया गुबुन हारियाबो फरायखाथ्रा जों बेफोरबायदिखौ जों बाख्नायनांगोन सोर मा साना बे नोंसोरनि खोथा कमेन्टआवबो लिरलायनो नाङा बावहाय कमेन्ट होलायनाङा आं कमेन्टखौ बारा नाया बिराद खम नायो कमेन्टखौ जेब्ला बुङो अब्लानो आं कमेन्टआव जिरायो दिनै बर'नि चिरां डिस्ट्रिक्टआवहाय गोबाङानो बुंदों जोंनावहाय चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै मार्कफोरानो बिराद खम मानो जाना फैदों बेफोरबायदिया बेनिबो कुइसन जादों आरोखि सोंथिया सिखांबाय थादों मानोथो जाया जानो जि समाव फरायनांगौ बे समाव जोंनि जाखिनि गारजेनफोर बेफोरो मोजां डिउटि होआखै बेफोरनि फारसेबो जादों होननानै आं सानो गारजेनफोरावबो जाया मेट्रिक आनजादाव जिरायगोन बेफोरबो आबसुफ्राबो मालाय न'आव थांना बोरैथो मा बुंहैनो हाया ओंखायनो जायफ्रा गारजेन बेफोरबो एसे दायित्व दङ होननानै आं सानो आरो लेखा फरायग्रा जायाथ' फरायग्रा दिनै बिसोरनो मबाइलखौ ज्रावनो हगारनानै होयो बेफोरबायदि आरोखि थ' जेखियानो जादोला फैगौ बाराव जायफ्रा मेट्रिक आनजादखौ लिरगोन बिसोरो जाहाथे मोजांनो लिरगोन आरो मोजां नम्बर लाखिगोन बा बिदिनो मोजाङै पास खालामगोन होननानै आं आसा खालामदों थ' दिनैनि भिडिअ' आं बेफोरबायदि बारा बुंफेरा खोथा ओंखारनो नागिरा बिदियावहाय माने बेफोरबायदि खोथाखौ बुंनोब्ला एसे साननांगौबो जायो थ' लोगोफोर भिडिअ'खौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि